हेलौ जों दा नै लोगोनि बार्थडे जानो थांगासिनो आरो जों दा नै जोंना 7-8 जनसो दोङो लोगोफोर नै बिसोरनो आरो lega ini kasihnya nih kasihnya ada nih lega sasi ini berat lihat kalam biar ini enggak ini lega iklannya toko fungsi harus enggak bukan habis Koles menber logober Borma koles nih Borma koles ada दा लोगोनि न'सिम मोनफिनो आरो जों दा माने डाइरेक्ट बार्थडे लानो थांखायो आरो जोङो लोगो सासेनाव हाबहैबावगोन बेखौबो लानो थांफासिगोन आरो बार्थडे लानाव Mana tuh? Đâu. Đây, em thích nữa rồi nè. Nặng rồi này. Bây giờ lại cũng vậy. Mình ơi, chơi cái mắt đâu chơi chơi cái mắt này. Wow. Ơi. Tolong mana ơi. Phải.
लगायजोब्बाय आरो थोजासे सानै आरो साथाम बिथिं साथाम फायगासिनो lwgwni birthday लानांगौ थांनोसै आरो birthday लानांगौ जाहैबाय AB 120 बिना ब्लग बनायो बेबो साइकेल राइड इसनिया 120 साइकेल राइड जों दा सफैजोब्बाय आरो जों दानि सानै दङ सफैनाय सानै उननि जों सफैजोब्बाय AB 120 फंनैसो हम हिंदी में बोलता है बोरो में नहीं बोलता है जों दा सफैबाय आरो नै हाबबाय सोनाव हाबबाय आरो जों दा बेफोरावनो दोनसै होय लामा ब्लग जागोनलै आंनायावबो थायो ओइजाबो सोना दोन ओइजा सोना दोन आच्छा बिबारबो लाबोदो ओइ फाय ओइ लोखि जाबाय मालाय Demen mau ke? Bisa, bisa kayu. Guys, ada apa? Belum sudah sini. Belum sudah sini. Sudah. Mana sudah?
foto lah. Roro. Jember. Foto kasih Jember daun nani pun nana kan. Zai gani bela, kuli. Akak ada. Oh.